এতিয়া BTRত বন্দুক দেখাই কোনো ভোট নোখোজে, নমস্কাৰ কৰি ভোট। আজি বিজেপিয়ে কৈছে যে তেওঁলোকে নিজাববীয়াকৈ কাউন্সিল নিৰ্বাচন খেলিব। আমিও সেইটোকে সিদ্ধান্ত লৈছোঁ। रायजो राजाफ्राथ' बयबो ज' जानायनि खोथाखौ सिन्था खालाम, बिथांमोननि थाखाय ज' जानायखौनो मोजां मोनो। दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय नैबे समाव बेबायदि जि खावलायनाय हगारदों बे जोबोद मोजां। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' आदाया दाखालि उदांस्रि सानाव गावनि फेसबुक पेजाव मोनसे फोसावदों जे BTCनि रिजनेल पलिटिकेल पार्टिफ्रा आरो मोनसे समाव संग्राम खालामनाय लिडारफ्रा ज' फैनो नांगौ होननानै। दा बिथांनि बे लिरनायखौ आङो कास्टम बसुमतारी जानानै बरायो आरो साबायखर बावो आरो जोङो सारा बर' माहारिया बेखौनो जों लुबैयो जे बर'फ्रा खौसे जानो नांगौ होननानै। दा ओंखायनो आङो मानाव गेदेर दिपेन बर'नि जि लिरनाय बेखौ आङो बरायो आरो जों साफ्रोमबो सरासनस्रा जाय BTCनि नोगोरारिफोर बर'फोर, बर'नि मेलेमजिबि, बर'नि रायजो राजा, बर'नि साफ्रोमबो फरायसाफ्रा रिजनेल पलिटिकेल पार्टिया स्ट्रं जानो नांगौ आरो बर'फ्रा ज' जानो नांगौ, बेखौ जों साफ्रोमबो लुबैयो। दा ओंखायनो बे बिथांनि लिरनायखौ आङो पार्सनेलि कास्टम बसुमतारी जानानै मोजां मोनदों आरो बर' रायजो राजा लुबैनाय बादि आंबो कास्टम बसुमतारी हिसाबै बर'नि रिजनेल पार्टिखौ ज' जाजानायखौ आं लुबैयो। दा जोंहा BTC सरकारा हेल्दी सरकार नङा, ओंखायनो स्ट्रंलि खामानि मावनो हायाखै, रायजो राजानि खामानि मावनो हायाखै। दा ओंखायनो आङो दिपेन बर' आदानि जि लिरनाय बादिनो दा जि UPPL सरकार दङ, जाय बिथांमोनहा गुबुन दोलोजों ज' जाना सरकार सालायदों, बेखौ बिथांमोनहा नागारोब्लानो आरो थाबनो फ्रेश इलेक्शन जागोन आरो फ्रेश इलेक्शन जायोब्ला जोङो मोननै जिहेतु जोंहा रिजनेल पलिटिकेल पार्टि दङ, बियो 50-50 समस्तिखौ रानलायनानै गेलेनो हायो। अब्लाना जुदि मोननै रिजनेल पार्टिजों 50-50 रानलायनानै गेलेयोब्ला बे पावारा जोंनि आखायावनो थागोन आरो बे ओनसोलनि रायजो राजा लुबैनाय बादि खामानि मावनो हागोन, हेल्दी सरकार जागोन, स्ट्रं सरकार जागोन, दानि बादि लग' थर्ग' सरकार जानाय नङा। बेखौ आं मानाव गेदेर दिपेन बर' आदा बिथांनिसिम मिजिंथिनाय थाबाय जे बिथाङा जेरैबादि लिरदों आरो बेबादिनो जाहाथे खामानि मावलांनानै आरो फैबाय थानाय इलेक्शनाव 50-50 गेलेनो थाखाय जों रल लानो नांगोन, नङाबा जोङो आदा दिपेन बुंनाय बादिनो जालांगोन। दा ओंखायनो साफ्रोमबो संग्रामि लिडारफ्रा ज' जानो नांगौ आरो BTCखौ मोजां पावारफुल सरकार मोनसे जानो नांगौ आरो जुदि पावारफुल सरकार जायाब्ला बिनि लाइमोनफ्रा साख्रि बाख्रि मोननाय नङा, बिनि कन्ट्रेक्टरफ्रा खामानि मोननाय नङा, बेयाव मोजां डेभेलपमेन्ट जानाय नङा, बाव गुबुन थार्ड मानसियासो बाव थार्ड माबायासो बाव सब माबाखौ लाजोबगोन। ओंखायनो UPPL खौ दुलाराय बर' फरायसा आफाद आदा दिपेनाव बिराद सोनारबाय। जुदि बिथांमोनहा आदा दिपेन बर' बुंनाय बादिनो बिथांमोनहा जुदि लुबैमारदोंब्ला आंनि पार्सनेल अपिनियन बे कास्टम बसुमतारी हिसाबै UPPLआ बैखौ गारनानै फै, अब्लानो बाव फ्रेश इलेक्शन जागोन, अब्ला जोङो 50-50 रानलायनानै गेलेनो हागोन, अब्लाना बाव रायजो राजा लुबैनाय आरो साफ्रोमबो बर' लुबैनाय बादि बाव जागोन आरो मोननै रिजनेल दला ज' जायोब्ला बर' रायजो राजानि मेगनाव मोदै गगोन आरो साफ्रोमबो सेंग्रा सिख्ला माहाजोन दुखिया मोनफ्रोमबो थाखोनि रायजो राजा बेखौनो लुबैयो, मोननै रिजनेल पार्टिया ज' जानांगौ। নিজস্ব কিবা থাকে, সেইকাৰণে আজি BJPয়ে কৈছে যে তেওঁলোকে নিজাববীয়াকৈ কাউন্সিল নিৰ্বাচন খেলিব। আমিও সেইটোকে সিদ্ধান্ত লৈছোঁ, কাৰণ আমি বেকে মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াৰ যিখিনি ষ্টেটমেণ্ট অহা কাউন্সিল নিৰ্বাচনৰ অকলশৰীয়াকৈ খেলাৰ, সেইটো আমি ৱেলকাম কৰিছোঁ। তেখেতে বহু কথা এনেই নকয়, চিন্তা চৰ্চা কৰি কয় আৰু তেওঁ কাৰো অপকাৰ নকৰি সকলোৰে ভাল হওক সেই কথাটো চিন্তা কৰি কথাখিনি কয়। আমি কোনো ৰাজনীতি দলে কাৰো ওপৰত নিৰ্ভৰ নকৰে, UPPLও কাৰো ওপৰত নিৰ্ভৰ নকৰে, BJP কাৰো ওপৰত নিৰ্ভৰ নকৰে, তেওঁলোকে কিবা কৈছে আমিও খেলিম।
আৰু সেইটোৱে আমি নিজস্ব প্ৰিন্সিপালত ধৰি কিবা কৰি নিৰ্বাচনৰ কাৰণে প্ৰস্তুত হৈছোঁ তেখেতসকলে নিশ্চয় প্ৰস্তুত হৈছে তেখেতে বক্তব্যত আমাৰ ক'ব লগা একো নাই যিহেতু ৰাজনৈতিক দলৰ নিজস্ব কিবা থাকে স্বাধীনতা থাকে সেইকাৰণে তেখেতে পাৰ্টীৰ হৈ বক্তব্য দিছে আমিও আমাৰ ফালৰ পৰা আমি নিজস্বভাৱে নিৰ্বাচন খেলোঁ সেই কথাটো আমিও সিদ্ধান্ত লৈছোঁ কিন্তু আমি সেইটোকে কিবা কৰোঁ যাতে যিহেতু আমি একেলগে এতিয়া চৰকাৰ চলাইছোঁ চৰকাৰ শেষ হোৱালৈকে ইলেকশ্যন নেক্সট নিৰ্বাচন নোহোৱালৈকে আমাৰ চৰকাৰ চলি থাকিব একেলগে কাম কৰিম কিন্তু নিৰ্বাচন বেলেগ বেলেগ এম পি নিৰ্বাচনৰ আগতে মুখ্যমন্ত্ৰীয়ে কৈছিলে যে UPPL BJP আৰু SGPৰ মাজত আনটো দলে এইটো দলত জইন কৰিব নালাগে তাৰপিছত মুখ্যমন্ত্ৰীৰ মুখতে তেনেকুৱা মন্তব্য নাই এতিয়ালৈকে জইন কৰিতো তেনেকুৱা হোৱা নাই ইলেকশ্যন খেলাটো বেলেগ কথা তাৰপিছত কোনোবা পাৰ্টীৰ কৰ্মী বেলেগ পাৰ্টীত যোগদান কৰা সেইটো বেলেগ কথা কিন্তু আমি সেইটোকে বিচাৰোঁ যে বিজেপিৰ কোনো প্ৰাৰ্থী বা কোনো সদস্য UPPL যোগদান নকৰক বা UPPLৰ কিবাই কোনো কৰ্মী যাতে বিজেপিক যোগ নকৰে সেইটো আমি চবেই বিচাৰোঁ কিন্তু নিৰ্বাচন খেলা বেলেগ কথা সেইটো নিৰ্বাচনটো নিজস্বভাৱে খেলিব কিন্তু যোগদান যেতিয়া আমি একেলগে আছোঁ এতিয়া এইখিনি সময়ত তেনেকুৱা হ'লে সেইটো আমাৰ কাৰণে ঠিক নহ'ব বিজেপিৰ কাৰণে ঠিক নহ'ব আমাৰ কাৰণে ঠিক নহ'ব বিজেপিত যোগদান কৰাইছে তেনেকুৱা পাৰ্টি ৱৰ্কাৰটো যোগদান কৰে সাধাৰণ ভোটাৰ হিচাপে কোনোবাই যোগদান কৰিব পাৰে ভোটাৰতো আচলতে পাৰ্টি বুলি নাথাকে ভোটাৰ কাইলৈ বিজেপিক ভোট দিয়া মানুহটো আজি আমাকো দিব পাৰে বা পৰহিলে আকৌ বেলেগ পাৰ্টিক দিব সেইকাৰণে ভোটাৰ আচলতে পাৰ্টি নাথাকে ভোটাৰ হিচাপে কোনোবাই যোগদান কৰিছে পাৰ্টিত কিন্তু পাৰ্টি ৱৰ্কাৰে কোনেও ক'তো যোগদান কৰে বিজেপিৰ আমাৰ তাত যোগদান কৰে আমাৰো বিজেপিত যোগদান কৰা সেইটো খাটাম চব পলিটিকেল পাৰ্টি নিজস্ব চৰিত্ৰ ৰাখি পেলাই ইলেকশ্যনত খেলে কোনেও কাৰো ওপৰত নিৰ্ভৰ নকৰে বা কাৰোবাৰ কান্ধত ভৰ দি ইলেকশ্যন খেলিবলৈ আগবাঢ়ি নাহে চবেই নিজৰ কিবা থিয় হৈ কণ্টেষ্ট কৰে एबा काउन्सिल इलेक्शनफ्राव नर्मेलि खुनु राजनैतिक दला एलायन्स जानानै गेलेया दा जों थांनाय बारावबो 2020 मायथाइयावबो एलायन्सआव गेलेखायाखै आरो खिन्थु मोनसे स्पिरिटखौ मेनटेन खालामनाय जादों जे जाय जेसेबांखि देरहाया जयैनो गभर्नमेन्ट दाहैगोन एबारबो बे एखे फर्मुलायावनो फैगोन आरो दिनैनि दिनाव UPPLनिफ्राय बांसिन देरहानो हानाय क्षमताथ' BPFआव गैखायानो बा सोरबा रायजो दलाथ' बेवहाय स्टेडि गैया कंग्रेसआबो अबस्था गैया आल्टिमेटलि UPPLजोंनो ज' जानानै गभर्नमेन्ट दानांगोन गेलेनायाव आलदा आलदा गेलेयोबाथ' बे मोनसे अपरचुनिटिसो बयबो सब सिटआव गेलेनो हायो सोर बबेहाय मा बेसेबां स्ट्रेंथ दं जों देखायलायनो हायो दा बे मोनसे इस्यु नङा आरो मोनसे मा जाहैबाय आङो बेखौनो बुंनाया मा जिहेतु जोङो मोनसे सान्थि सुक्ति खालामदों मोनसे एरियायाव सान्थि स्थापन खालामनांगौ सान्थि गायसननांगौआ बहुत बोसोर नांगौ बे बोसोरथाम बोसोरब्रैजों जाया आरो जायफ्रा सुक्तियाव साखि बा साखर माने सहि होदों आसाम गभर्नमेन्ट भारत सरकारा NDP आबसु बिसोरनो ज' मिलायनानै सान्थिखौ स्थायि खालामथारनांगौ थ' बेखौ जों गेजेराव रावबो गारनो हाया बेखौ BJPआबो मिथियो गभर्नमेन्ट अफ इन्डिया मिथियो गभर्नमेन्ट अफ आसामबो मिथियो ओंखायनो जों गेलेनायाव जेखि गेलेया आलदा आलदा गेलेलायबाबो देरहानाया UPPLआ नाम्बार 1आव थागोन BJPआ हयतोबा नाम्बार 2आव फैनो हागौ BPFआ नाम्बार 3आव थांनो हागौ बा सोरबाया नाम्बारा पजिसनफ्रा सोलाय सोल'बो जानो हागौ 2, 3 बायदिसिना खिन्थु UPPLजोंनो एलायन्सआव थानानै गभर्नमेन्ट सालायनानै एकर्डखौबो इमप्लिमेन्ट खालामनांगोन अब्लासोनो बाहाय पिसखौ एस्टाब्लिश खालामनाया पार्मानेन्ट जागोन लं टार्म जागोन मा अबस्थायाव बुंदोंमोन आं बुंनो रोङा बे BTC सिङाव मा जाबाय थादों आजिखालि बहुत मानसिया राजनितिक सिकिउरिटि लानानैबो एसे फिउचारखौ लानानै बहुत सिन्था खालामग्रा जाबायथ' आं सानो बे गिदिर इस्यु बेराफारसे जितु दुलाराय आफादनि जे आफादगिरि स्टिभेन बिथाङा रिजनेल पार्टि मोननैखौबो ज'थाय जानांगौ होननानै खावलायदों बेथ' मोजां बाथ्रा मोनसे माहारियारि आफाद हिसाबै बेखौ बयखौबो ज' जानो खावलायनाया मोजां खिन्थु ज' जानायनि प्रिन्सिपला मा जागोन जे जोंनि BTR एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ बेवहाय बयबो मदद नांगौ आरो पिस एस्टाब्लिश खालामनायाव बयबो मदद नांगौ
दा बेसो बेसिस जाहैगोन ना बेखौ बरायनानै जाय फैनो हायो बिसोरजों गोरोबलायनायावथ' जेबो आपत्ति गैया खिन्थु दा बे बबे लेभेलाव सोरनि लेभेलाव मा डिसकासन जाबाय थादों जिहेतु आं बेखौ बुंनो हाथ'नाय नङा खिन्थु दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय नैबे समाव बेबायदि जे खावलायनाय हगारदों बेयो जोबोद मोजाङानो जादों ज' जानायनि खोथाखौथ' बयबो बुङो रायजो राजाफ्राथ' बयबो ज' जानायनि खोथाखौ सिन्था खालामो बिथांमोननि थाखाय ज' जानायखौनो मोजां मोनो खिन्थु प्रेक्टिकेल पलिटिकेल फिल्डआव जोङो बेखौ बेसेबांखिनि मावफुंनो हायो बेसो गिदिर बाथ्रा स' दिनैनि दिनाव पार्सनेलि जुदि आंबो बुङोब्ला जोङो खौसे जानानै खामानि मावनो नांगौ खिन्थु पलिटिकेल लेभेलाव बेखिनि खोथाखौ बुंनो थाङोब्लाथाय एसे दद दद थाहैयो आं बेखौ सानो आरो खिन्थु बेक्तिगत हिसाबै जों बयबो खौसे जानानै खामानि मावनायखौ लुबैयो बिसायख'थिया खाथि खाथि सौफैयोब्ला बयबो राजखान्थि हान्जाया गावबागाव हान्जानि जिथु स्ट्रेटेजि बे स्ट्रेटेजिनि सायाव खोथा बुङो थ' बेबायदिनो BJP हान्जायाबो गावसोरनि खोथाखौ बुंदों निस्सय जोंनि UPPL हान्जायाबो साननैसो उनाव बेफोरनि सायाव माखासे खोथा बुंगोन थ' बियो BJP हान्जानि खोथा बिथांमोना मा बुंदों मा बुङाखै जोंहा जिहेतु दासिमबो जोङो आसाम सरकार आरो BTR सरकारावबो जहाय जों जिहेतु जथाय सरकार सालायगासिनो दङ दासिमाव आंनि सानस्रिनायाव नोजोराव बेबायदि जोङो मोनबो नुहुराखै अदेबानि फैगौ बिसायख'थिनि समाव बबे पार्टिया मा स्ट्रेटेजि लानानै खामानि मावलाङो बे गावबागाव पार्टिनि जागोन दासिमाव आंनि खाथियाव जेबो इनफरमेसन गैया आरो बिनि सायाव आंहा बुंनायनि दा माने पावारबो गैया होननानै आङो बुंगोन दा जियानो जा जोङो नैबेखौ नुबाय थादों दिनैनि दिनावहाय जितु आंनिसिम जिखिनि इनफरमेसन दङ बे BTR ओनसोलाव थानाय जायफोर BJPनि दैदेनगिरिफोर बिथांमोना मुख्यमन्त्रिनो चिफ मिनिस्टारनो माखासे रं मेसेज आरो फल्स रिपर्टफोरखौ हरबाय थायो थ' बे हिसाबैनो निस्सय बिथाङा माखासे रिपर्ट मोनदों आंनि मिथिनायाव जे बिथांमोना गोबाङानो बुङो जिहेतु एखनब्ला सावरायलायनायावबो हसा मिसायै जों रायलायनायावबो बुङो बिथांमोना बुङो जे गाबोन जुदि इलेक्सन जायोब्ला जों BJP हिसाबै 35टा समस्तियावनो देरहागासिनो दं 40टानि गेजेराव 35टा समस्तियावनो देरहानो थांगासिनो दं निस्सय बेफोर रिपर्टफोरखौ CMनो हरदोंनो जानांगौ आरो बेखायनो बिथाङा बेखिनि खोथाखौ बुंदों खिन्थु आंहा सन्देह दङ जुदि गाबोननि समावहाय इलेक्सन जायोब्ला BJPया 40-39 सिटआव देरहागोन ना देरहाया खिन्थु आं हिसाबै UPPL हिसाबै जोंहा मोनसे कनफिडेन्स दङ गाबोननि दिनाव जुदि बिसायख'थि जायोब्ला 26+ सिटआवहाय UPPLआ देरहानो थांगासिनो दं बे रोखा बिथांमोनहा लिरना लाबानो जाबाय